Leader officers नुजाफैनो हानाय आलासि बिथांमोनखौ सोनाब खोला फारसे थानो खावलायनाय जाहैबाय लोगोसे आरो बिथांमोनखौ सा फारसे थानो खावलायनाय जाहैबाय अन्नानै दान्दिसे ओरै फैदो मानोबा होनबा जों रायज्लायनाय हाबाफारिखौ जागायनो थाखाय आखायाव लाबाय जोंहा रायज्लायखांनायनि उनाव बिबार बावनाय हाबाफारि दङ बे बिबार बावनाय हाबाफारिखौ जोङो दोंसे गानजों बावनो सानदों बेनिखायनो देंखोगिरि बिथांमोनखौ रेडि जानानै थानो थाखाय खावलायनाय जाहैबाय अब्ला जों जागायदिनि दिनैनि बे NLB आफादनि नैथि गायसनथाय सान फालिनायाव फिरफिला उरायहोनाय हाबाफारिखौ जोङो जागायनो थाखाय आखायाव लाबाय दा बे फिरफिला उरायहोनाय हाबाफारिखौ दैदेननो थाखाय जोंनो सासे दैदेनगिरि नांगौ जानानै फैगोन बेनि थाखायनो आङो बे हाबाफारिखौ दैदेननो जोंनि NLB आफादनिनो स्पिकार बिथां एन्डिंगार बिथांखौ आङो खावलायनाय जाहैबाय साननैसिम गोजोननाय थाबाय दिनैनि हाबाफारिखौ आंखौ दैदेननो थाखाय साबायखर खालामनाय दिनैनि NLBनि नैथि गायसन सान हाबाफारियाव बाहागो लानाय NLBनि आफादगिरि सार लोगोसे गाहाय नेहाथारि सार आरो मानगोनां जोंनिनो NLBनि गाहाय डिपुटि आर्मि आरो आर्मि चिफ सार आरो बेजों लोगोसे जोंनि काउन्सिलनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां सारमोन आरो जोंनि दावहारु लोगो नोंथांमोन आरो दिनैनि नैथि गायसन सानाव नुजाफैनाय मानगोनां आलासि नोंथांमोन आरो मानागिरि रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो NLBनि जानानै नैथि गायसन साननि गाहाम हामलायनाय आरो जान्थायारि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय
दिनैनि NLFनि गायसनसा हाबाफारियाव जोंहा दिनै KPL बिहोनायावहाय गिबियावनो NLFनिनो मानगोनां गाहाय आफादगिरि आइजो बुंथिग्रा सारखौहाय KPL बिहोनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। माहारियारि KPL जेरै आइजो बुंथिग्रा सारखौ गुरै खावलायहरनाय। Strike! Attention! All select! So down! देखिए मानगोनां आफादगिरि सारनिसिम गोजोननाय थाबाय माहारियारि KPL बिहोनायनि थाखाय आरो जोङो दायो मुंख्लं KPL बिहोनो थाखाय जोंनि गाहाय नेहाथारि सारखौबो गुरै खावलायहरनाय जाबाय। बेजों लोगोसे जोङो बिदायखांनायनि उनाव 1 मिनिट कन्डलेन्सखौबो जों खालामो। Strike! Attention! Give down! Head down!
Time up. Keeps up. सानैसोबो गोजोननाय थाबाय मुंख्लं फिरफिलाखौ रायज्लायनो थाखाय जोंनिनो मानगोनां एनएलएफनि जाय आफादगिरि सारखौहाय गुसुङै बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै बिबुंथि गिबियावनो दिनैहाय नुजाथिनो थानाय जोंनिनो आलासिफोर आरो जोंनि लिरगिरि जा काउन्सिल मेम्बार आरो गेदेर आरो रायजो राजाफोर आंनि गेलेनाय आरो मोजां मोननायखौ बावहरनाय दिनैनि साना जोबोद गोमखांथावना सान बे दिनखालिनो एनएलएफबि आफादा जोनोम जादोंमोन दा माखासे खोथाफोरखौ आं गोलाव बुंलांला दा कन्स्टिटिउसनाव माखासे खोथाफोरखौ बुंनोसै जिखियानो जा मानो एनएलएफबिखौ जोंनि दानायनि थांखियानो जाहैबाय बर' हारिखौ रैखाथि गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो जोंनि गाहाय न्यायाधीश सारखौबो गावनि बिबुंथिखौ गुसुङै लाखिनो थाखाय खावलायहरनाय थाबाय साफ्रोमनिसिम फुंबिलिनि गोजोन आरो गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे जांख्रिथायारि गाहाम हामलायथिखौ दिनैनि दिना दुलाराय बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिन मानोना थांनाय 2 बोसोर सिगां जोंनि एनएलएफबि आफादा जोनोम जादोंमोन बे जोनोम जानाय सानखौ गोसोखांथि महरै फालिनायजों लोगोसे
जोंनि समनि थाखाय रोजाबनायजों लोगोसे जोंनिनो मानगोनां एमएलए आंनि सिबसाखौहाय बिबारखौ बावनो थाखाय आङो गुरै खालामनाय लोगोसे फारि फारि गासैबो बावनो थाखाय बयखौबो खालामनाय
उदालगुरियावबो खालामदों जोङो मोनसे जाहाथे मोननैयावहाय मोनसे खालामदों आरोखि ना दा बे दिना जोंनि थाखाय एनएलएफनि थाखाय बहुद मोजां दिन आरो जारिमिनारि दिन बे समावनो जोङो जोंनि जांख्रिथायखौ जों लाफिननो हादों जानो हागौ जों हाथियार दैदों अब्लाबो हाथियार दैनायजोंबो मोनसे सलुसन जायो बेखौ आंहा फोथायनाय दङ जाफुंगोन आरो सानसे समाव आंहा बेखौ दासिमबो फोथायनाय दङ आं दैदेनलांबाय थागोन एखे जेरैहाय जों ममेन्टामजों जों सोलिबोदोंमोन एखे ममेन्टामजों दासिमबो मोनखाबाय थागोन কেনেকৈ আলোচনা চলি আছে চৰকাৰৰ লগত আলোচনা কৰিলে মই চিধা কৈ দিওঁতে আজি আলোচনা তাৰমানে আমাৰ তাৰমানে ফ'কাছ আছিলে এতিয়া তাৰমানে অলপ তাৰমানে ডিলে হৈ গৈছে এইখন তাৰমানে আমি মাত্ৰ ইয়াতে আহি পিনি আমাক মাতি পিনি ইয়াতে ভাত দালি খোৱা এটা নহ'ব দেই চিধা কথা কৈছোঁ আমাৰ এটা চলুচন ওলাব লাগিব এতিয়াতো আমাৰ ৰঞ্জন ছাৰো তাৰমানে এতিয়াৰ পৰা ওলোৱা নাই আকৌ গেল এতিয়াতো আমি কম্প্ৰমাইজ নকৰোঁ এনেই আৰু কি পদক্ষেপ গ্ৰহণ কৰিব আগলৈ আমি যদি এতিয়া কওঁ এটা আপোনালোকেতো কিবা হৈ যাব ষ্টেপ চাব আপুনি আমি যি কাম কৰি আছোঁ আপোনালোকে চাই থাকিব আমি কি কৰি যাম আমি চৰকাৰৰ প্ৰতি আপোনালোকে সন্তুষ্ট নহয় এনেকুৱাতো নহয় আমি চৰকাৰৰ লগত সন্তুষ্ট এনেকুৱা নহয় যি চৰকাৰ চলি আছে মিলামিলিকে চৰকাৰ চলিলে বেছি ভাল আছিলে তাৰমানে যদি গভমেণ্টে যদি য'ত আনা যদি চলাইমোনবা না দিনেহে ৰজন ছাৰা কৰিমোন সেতকাই বেগেন থাকেন গোৱাকে বৰুৱা কৌশিকী থাকেন গোৱাকে বড়ো তাৰমানে এতিয়ালৈকে তাৰমানে এক ভোট ওলাব পৰা নাই ইয়াৰ কাৰণে তাৰমানে আমাৰ ৰজন ছাৰে ওলাব পৰা নাই বড়ো যদি এক ভোট হয় কালিয়ে ওলাব মই জানো তাৰমানে মাই কনচেন্স তাৰমানে ফিলিংছটা কয় তাৰমানে আপুনি কি ক'ব যিহেতু চৰকাৰ যিটো বিজেপি চৰকাৰ বা অসম চৰকাৰ কি ক'ব যি চৰকাৰ চলি আছে এতিয়াতো পাব্লিকে চাই আছে কেনেকুৱা চলি আছে মই যদি কয় এতিয়া মই কাইবা পাৰ্চনেলি ল'ব সেইকাৰণে মোক কমেণ্টছ দিব নোখোজোঁ মানে সন্তুষ্ট নহয় আপোনালোকে সন্তুষ্ট তাৰমানে কি ক'ব সন্তুষ্ট নহ'ব ক'ব লাগিব ইনডাইৰেক্টলি তাৰমানে যি হ'ব লাগিছিলে এতিয়ালৈ হোৱা নাই এনে যিমান ৰেকৰ্ড হৈছে BSc BTC আৰু মিডিয়া ৰেকৰ্ড যি হৈছে তাৰমানে চব ফাইনেল কিবা কম্প্ৰিহেনচিভ চলুচন লিখা আছে আপোনালোকে যদি BSc পৰা যদি এতিয়ালৈকে চাই চব কম্প্ৰিহেনচিভ চলুচন বুলি লিখাই আছে আমাৰতো এনে কম্প্ৰিহেনচিভটো নালাগে নহয় পাৰ্মানেণ্ট চলুচনে লাগে বড়োৰ কাৰণে চৰকাৰৰ লগতো আমিতো BTC চৰকাৰৰ লগতো আলোচনা কৰি আছোঁ যাই পিনি সেইদিনা আমি কিছু কথা পাতিছোঁ তাৰমানে আমিতো কৈছোঁ ডাইৰেক্টলি যেতিয়ালৈকে ৰঞ্জন ছাৰ জেলৰ পৰা ওলাই নহয় আমি চাৰেণ্ডাৰ নকৰোঁ আমিতো চাৰেণ্ডাৰ কৰা নাই আমিতো চিজ পাইৰত আছে এতিয়ালৈকে কেমতে আছে আমি যেতিয়ালৈকে আমাৰ ডিমাণ্ডছ খিলাফ ফুলফিল নহয় তেতিয়ালৈকে আমি আৰ্মছ ৰেঞ্জ নকৰোঁ ঠিক আছে
रोजाबनो थाखाय मोनसे हांख्रायबावनाय जाबाय
दिनैनि बे जोंनि गिदिर अरायहोनाय हाबाफारिया जोबनानै फैबाय मोजाङै मोजां जानानै थांबाय बिनि थाखाय आङो गासिखौबो साबायखर बावहरनाय थाबाय बेवहाय बाहागो लानायनि थाखाय जोंना बिबार बावनाय हाबाफारिया सोलिबाय थागोन जोङो आरो गोजोन बावनो बिथांमोना फारि बावबोबाय जोङो गोजोनथों जाय जाय बिथांमोना डिउटि लिस्ट हिसाबै मोनदोंमोन बे बिथांमोना डिउटिखौ थाहैनो हासिगौ जाय जाय बिथांमोना जोंनि मुंखौ खाम्फायाव बिबार बावनो गोसो बे बिथांमोना फैनानै बावबाय थानो हागोन
जोबोद गोजोननाय थाबाय सिस्टारफोरनिसिम बिथाङा गावनि मिलौदो गारांजों जोंनि सिगाङाव रोजाबनानै थांबाय बेनि थाखायनो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय जोङो दान्दिसेनि उनावनो जोङो ड्रिल डेमनस्ट्रेसन प्रग्राम दङ मानो होनबा जोंहा बोथोरा गाज्रि बेनिखायनो जों बे हाबाफारिखौ फोजोबना लाखानो सानबाय बेनिखायनो जाय बिथांमोनहा बे दान्दिसे ड्रिल डेमनस्ट्रेसन प्रग्रामखौ नायनो गोसो बिथांमोनहा फैनानै साखाथियाव फैनानै नायनो हागोन बेनो साफ्रोमखौबो खावलायहरनाय जाहैबाय ड्रिल डेमनस्ट्रेसन प्रग्रामखौ जों लानो थाखाय आखायाव लाबाय बेनिखायनो साफ्रोमखौबो जाय बिथांमोनहा नायनो गोसो बे बिथांमोनखौ खाथियाव फैनानै नायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाहैबाय जोंनि एनएलबिनि केदार सोंथामोन नोंथांमोना गासिबो साखाथियाव फैनांगौ अन्नानै नैबे स्टेज फारसे फैजोबदो गसंनानै ओरै खोला मोखां जादो दान्दिसेल' 1 मिनिटसोल' सिगांफ्रावबो जागायनानै लाबाय जायखौ दा बिथां खामानिनि थाखाय खावलायहरनाय जाहैबाय
डेमनस्ट्रेसन प्रग्रामा जोबनानै थांबाय गोजोननाय थाबाय गेदेर बिथांमोननिसिम जोंनि सिगाङाव डेमनस्ट्रेसन दिन्थिफुंनायनि थाखाय आरो खामानि होग्रा खुंग्रा बिथांमोननिसिमबो गोजोननाय थाबाय दानिया जोंनि आखायाव दा जेबो हाबाफारि गैथ'ला जोङो साहा लोंनाय बा जानायनि माखासे बेबस्था खालामसिगोन